जाबायलै देना दांहैदो हरदो बर'बा क'क्राझार टु बिसमुरि ओइस लागा बेसेबां रोजा जागोनलै बे 10 थाखा केजि होनदोलै बेसेबां रोजा जागोन बे 3 इंसि जागोनलै ओइ 2 इंसिसो जागोनदां ने 2.5 इंसि रोजानो बर' मोनना बे उन्दुना ना हामगौमोन दा ओइस देन्जार दाबो थांजोबा नै दाबो रुइजोबा बेयावल' नङाना ओइथिंबो बै ओमफ्राय थम लेरखा ओरै फुरा बेसेबां गुसु नायलाय आंलाय खुवा खुनायखौ मा जाखोसो नंखादों दा आंबोथ' माखासे फैयाखैजोबखो नायदो भिडिअ ओरैबायदि गुसुलै मा जायगा नैखो गाइस बरफ गोलैदों क'क्राझार टु बिसमुरि थांनो लामायाव देन्जार रोजाखानै नै लामायाव नै गुफुर गोजा साफा बरफ गोजा बरफ गोजा नै रोजा ओइ लासै सालायबोलै बाइकआ लासै सालाय जुफुगोन बिसमुरि टु क'क्राझार थांनो लामा गोलैगोनलै लासै सालाय देन्जार नै रोजाल'खा देन्जार रोजाखा नै बरफ बरफ কাশ্মীর নিচিনা হৈ গ'ল ওই যে ইয়াৰ পৰা কি হয় ইমান ঠাণ্ডা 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 মানে গাড়ীটো চেৰ কৰি ফলাই আছে আমাৰ চাইছো পিছো তলত একদম বগা ৰাস্তা এই একদম গোটেই বৰফ পাব্লিক ঘৰবিলাক কেনেকুৱা হৈছে কালি ৰাতিপুৱা গম পাব দে এই ঘৰবিলাক কি এইটো ওপৰৰ পৰা এইটো বৰফ পুৰা কাশ্মীৰ পুৰা ओइ लांफै जाबाय जोंबो जाबाय गारियावबो लाबाय गारियाव देन्जार रोजाखादा এইফালে আছে নেকি খালি ইয়াত মাত্ৰ बोहैदों बियो এই दखानासोना हरो এই दखानार पुरा इमान गिनि एकदम नदी निसिना एरि ओलायगासिनो दै बायदि बोहैलायलांदों बा हाग्रायाव नै ओइस माथो बिराद गोजान आयौ दाफैगा हरैबोनो दांहनै आयौ फाग्ला नै बरफ गोजा दै गोजासो नैलाय दै गोजा बरफ गोजा बाब दाबो रानाखै क'क्राझार टु बिसमुरि थांनाय लामा ओरैबायदि बरफा नै गुसुथार जानो हाला गुसुथार बाब बरफ गोजा दे बेयो नै गासिबो बरफ देन्जार ओइस न' गैयामोन आरो बान्दां ओइ बैयाव सोंहैनोथ' बैसिनाव माबायदि न'आ माबायदि जादों होस देन्जार गुसुलै बरफ गोजाखा नै बाबा अयथासार गुसु बरफ गोजा बे गासिबो नै ओरैबायदि बरफ हा बेथ' बरफ गोजाब्रा नै बे बरफ गोजा बे गासिबो नै बे दैयानो फुरा बरथिखा ओमफ्राय दुब्लियाव बेयावनो बांसिन नै दुब्लियाव बरफ गोजा नै बे गुफुर दाबो दैयाव थाबाबो क'क्राझारनिफ्राय हरै गैया ओरैल' बावल' ओरैबायदि देन्जार बरफ ओइस
खात्रालै आंबो बिदिसो दिनैसो नुबाय फार्स्ट टाइम ओमफ्राय न'आव मारै मारै न'आव अबस्था नङा न'आवहाय बिदि बरफ दं न'आवबो दं न' सिङावबो न' सिङावबो बिदि हाबबाय न'आव बिदिद्राय नंला जेनेबा थिं गोनां सिङाव नायनाय थिङाव थिङावसो हाबाखै थिंसाव बिदिनो बानलु बादि न' सिङावबो हाबबाय ओमफ्राय न'फ्राव बायाखै बायला जोब्बाय गैला बायला मा जाबावनांगौ जाखो खेबनोबा खेबाय हरनोबा मा गामि मोनलाय बे मादै सनापुर बाबा सनापुर ना खेबाया जा हबे थिं उफ्रायजोबनाय हबे ओमफ्राय नुदोंबा ओमफ्राय र' नायनि न'खौ आयै ओइ र' बै न'खौ माबा नायग्रोनि आं आयौ माथो बिदि थैस एफाबां बरफ आयै उरायबाय न'आ उरायजोब्बाय संग्रामोन सेस सेरबेसे नै न' सिङाव गासिबो अनला ओंख्रियाव गासिबो माबा दैसो जाजोब्बाय उरायजोबनानै गोदान नुना थाफैदोंमोन बैनिफ्राय खारनानै हान्थुसिखा अन्थायानो खाफैजोब्बाय बिसिबां गिदिर खुन्थियाव खानायखौनो लाना थांजोबबावबाय जारला जारला आं बिदि फैगोनखौनो माबा खालामाखै ओइनोखा बै मादैनि बे न'आ औ आंनि आल्ला दाखालिबो बारहुंखाजों ओरै बिरखारबोजोब्बाय आरो बानायलायबाय आंहा लाजिनानै जेबो नङा दे बाजै मादै सिन्था खालामनाङा ओइ नै नुवाखै नै औ बेथ' फुरा बे अन्थाइ गोजा नै अन्थाइ गोजा কথা ভাঙি আছে আমার টিংটা ভাঙিয়ে গেছে এখান থাকছিল থাকিবার ঘর নাই খন একদম ভাঙিয়ে সুঙিয়ে নাই কিছু নাই তোমারটা কিছু হয় নাই কিছু হয় নাই এই যে টিকটক কিরকম হয়ে আছে আল্লাহ কে বেরেন্টর মতো লাগবার লাগছে আমাকে তো এই যে অল্প খায়া আছে রা আর গেছেন ঠান্ডা ঠান্ডা অল্প গরম লাগছে ঠান্ডা হইছে আল্লাহ পাগলি দে এখনো হবে দে চিন্তা করবে এই যে কিছু আহিব না মানুহ চাবলৈ ঘৰবিলাক পাথর আইছে বাপ বাপ क'क्राझार टु बिसमुरि थांनाय लामायाव बेबायदि जानानै थांबाय रायजोफोर जारला होमबा जोंहाबो थांसै दे होमबा लोगोफोर दोनथ'नोसै दे